बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर फिन खेबसे आङो समायाब्लाबो चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय आरोना थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आङो बांद्राय गोलावबो खालामनो सानाखै थाबैनो फोजोबनो सेस्था खालामगोन थ' जोंनियावहाय एक्चुअलि मा जादों जायाखै बेखौ दा बुंनो हाला जोंनियाव खारनाय थैनाय बायदिसिना खालि बेबायदि माने खौरांफोरा दिनै गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजों थाबैनो जोंनियाव आपडेट्सफोरा फैबाय थासै ना थ' दिनै सोरबाया बेबायदिनो एग्जाम होबाय बा माबा मोनसे बेबायदिनो थांखिफोर दंमोन जाफुङासै दिनै बेवहाय जोङो थाबैनो गावखौनो फोजोबनानै लानाय थ' बिदिब्ला रायजोफोर नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों दिनैनि भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो सावरायलांदिनि जों बेबायदि आपडेट्सफोरखौहाय दिनै जोङो मोननो हागासिनो दङ थ' दिनै बे टपिकनि सायावनो सावरायगोन जे गोबांफोरा दिनै बेबायदिनो गावखौ हमथास्लाबनो हायैयाव जोङो दिनैहाय बेबायदि सुइसाइड बा गावखौनो फोजोबस्रांनानै दिनै लायो मानो दिनै बेबायदि गोबां थांखिफोर थायो मानसिनि जिबनावहाय नंगौ दिनै बे थांखिया थाबैनो जुदि जाफुङाबा दिनैहाय जोङो मा डाइरेक्ट थैनायखौल' थांखि खालामहरोना जोङो थैनानै जे माबा मोनसे जोङो बेबायदि सलुसनफोरखौ लाबोनो हागोन बेबो नंजोबा आरोना जोङो डाइरेक्ट माब्लाबाबो बेबायदि थैनायखौल' जोङो थांखि खालामनो नाङा खारन दिनै न'आवहाय बा फेमिलिफोराव दिनै बेबायदि जोङो गोबां दुखुफोरखौसो गालांनाय जायो दिनै जोङो ससियेल मिडिया खेवोब्ला फेसबुक खेवोब्ला उमुगाव थैलायबाय दा थैनायखौथ' जोङो नुखागोन नाथाय थैनायाबो बेबायदिनो मायबा मोनसे जाथाय जानानै थैनाया बेलेग बाथ्रा दा जोङो दिनै बेबायदि गावखौनो गाव दिनै फोजोबस्रांनानै लानाय ना बेबायदि गावखौनो गाव फोजोबस्रांनानै लानायनिफ्राय जोङो दिनै माबोरै साबधानै जोङो थानो हागोन नंगौ जोंनियाव दिनै बेबायदि गोबांथार टेलेन्ट गोनांफोरानो बेबायदि माने थैलांगासिनो दङ ना आरो जोबलांगासिनो दङ जोङो नुनो मोनगासिनो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जोङो दिनै थाब आपडेट्सफोरखौ जोङो दिनैहाय मोनबाय थानो हायो दा जोङो बेखौहाय रावबो दिनै बुंनानै जोङो थिग खालामनो हानाय नङा दिनैहाय बेबायदि गोबांथार नलेज होनाय गोबां भिडिअसफोर नायबोबाय ना गोदोनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला नाथाय जोंनियाव जाथाया जाबायानो थायो दा बेखौहाय जोङो गावसो थिग खालामनानै लानांगोन नंगौ दिनै मानसिनि जिबनाव थायो गोबांथार बेबायदिनो थांखिफोर जोङो बबेबा मोनसे गिदिर बेबायदिनो थांखि जोंनियावहाय दङ जेरैबायदि माने जोङो दा एसे एग्जामफोर होबाय बबेबा मोनसे बेबायदि एग्जामाव जोङो उथ्रिसारनो हायासै थ' गोसोआ बायफ्लेबाय ना थ' गोसोआ बायफ्लेनायनि उनावहाय जोङो थाबैनो माने कन्ट्रल खालामनो हायैयाव जोङो बेबायदि खामानिखौहाय मावो आरो नाथाय जोङो साबधान जोङो बेबायदि खालामोब्लाल' जोंनियाव जे बे माबा मोनसे सलुसना जोंनियाव फैगोन लाइफआवहाय बेबायदि नङा आरोना जोङो न'खरखौसो गोबांथार दुखु होनानै गालांनाय जायो थैनायानो जोंनि जोबथा थांखि नामा खालि जोङो थैयोब्लाल'सो बेबायदि सलुसनफोरा फैगोन बेनो नामा बियो माब्लाबाबो जानो हाया आरो जोङो बेबायदि थांखिखौ जोङो माब्लाबाबो लानो नाङा आरोना थ' टेलेन्ट दङब्ला जोङो गोबांथार लामाजोंबो हान्थिलांनो हायो दिनैनि जुगावहाय ना दा खालि जोङो फरायनानैल' बेबायदि बबेबा मोनसे एग्जामाव फेल जाबाय थाबैनो जोङो गावखौनो फोजोबनानै लागोन बेसेन गोसा जिउखौ ना थ' गोबां टेलेन्ट थानायफोरा दिनै बेबायदि थैलांबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों एक्सुवेलि मा जादों बेखौहाय बुंनो हाया थ' जोङो बेनिफ्राय जोबोद सांग्रां आरो जोङो साबधान जानानै थानाया मोजां दिनैहाय जोङो जेब्ला फिफा वर्ल्ड काप जोङो दिनै नायो दा बेवहायथ' ओरैबायदि मानसिफोराहाय नायोना थ' जोङो बे फिफा वर्ल्ड कापआवहाय जोङो नुनो मोनो माब्लाबा रनाल्ड'आनो जा सोरबा मेसियानो जा ना सानफ्रोमबो बिसोरबो गल होनो हायाबो जानो हागौ माब्लाबा बिसोरबो फेलें जानो हागौ नंगौ दसे सम दुखु मोनगोन आङो मानो गल सोनो हायासै ना फिफा वर्ल्ड कापआवहाय थ' बेबायदि माने दसे सम सेस्था खालामगोन नाथाय सेस्था खालामबाबो माब्लाबा बिसोरबो सानफ्रोमबो गल होनो हायाबो जानो हागौ थ' जोङो साबधान जानाया मोजां आरोना जे जोङो गल होनो हायाब्लानो आंनि जिउखौ आङो फोजोबनानै लागोन
बेबो माब्लाबाबो नङा। थ' बेखायनो जोङो एसे सांग्रां जानानै थानाया मोजां आरो जोङो इमान बांद्राय सानब्रेनो नाङा आरोना। थ' बाराद्राय सानब्रेयोब्ला जोङो बेबायदिनो जायो। दा आंनि जिबनावबो बेबायदिनो गोबांथार समस्या दंमोन, बेखायनो आङो नैबे भिडिअखौ दिनैहाय बानायनाय जाबाय। सानदोंमोन आंबो लाइफआव बेबायदिनो गोबां माने बेबायदि मेन्टेलिटि माने टर्चारफोर दङमोन आरोना। थ' बेबायदि मेन्टेलिटि टर्चार थानायनि गेजेरावबो आङो बेबायदि माने खामानिफोरखौहाय मावाखै। खारन मानो नङाब्ला दिनैहाय जोंबो बेबायदि माने गावनि जिउखौनो जोङो फोजोबस्रांनानै लानो हागौमोन। नंगौ, लाइफआव दिनै मानसिनि जिबनाव गोबां रोखोमनि समस्या थायो, गोबां टेनसन थायो, गोबां बायदिसिना थायो। थाब्लाबो जोङो दिनै कन्ट्रलाव थानांगोन ना, जोङो कन्ट्रल खालामनो हानांगोन आरोना। थ' नङाब्ला गोसोखौ जुदि जोङो हगारसारोब्ला जोङो बेबायदि माने गावखौनो फोजोबनानै लायोब्ला दिनै आस'खान्दासो जागोन। बेवहाय बेलेग बेबायदि जेबो गैया आरोना। थांखिफोरा दिनैहाय जाफुंनो हानाय नङा। थ' आंनि जिबनाव गोबांथार बेबायदिनो समस्या दंमोन। आंबो सानदोंमोन आरो बे संसाराव थांनानै थानानै जेबो लाब गैला, फोजोबनानै लानायाबो माने सान्ति, बेबायदि आंनि जिबनावबो आंनाव साननायफोरा गोबां फैदोंमोन। नाथायबा आङो बेफोरबायदि डिसिसनखौ माब्लाबाबो खालामाखै आरो खालामनायबो नङा आरोना। थ' गोलाव खालामला रायजोफोर, आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। आङो बांद्राय बुंबाय थानो सानाखै। दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।